Này vui. Sini Balurgon bisi demo, Balurgon bisiyo sini Murabari kamiyo faizak, sini ni thui thangjak taku Birendro Ninogo, जों साइमानो जतनो 8 तारिख अक्टोबर 2024 हाइने हाइ बिनि लगिसं स्वर्ण देबरमा बबो सरि हेमियागै थै थांका कै बरनि बसा खरगुरि दङ बरनि बसा इसाति कै एलिजा ते एसब ते रिंसा जतन कुसु दंमानि बनंके खवायो बर सरायखोबा खवाइनि काइसा फेमिली एडप्ट खाइतलाका बरनो बनो बरक नाइकल सिनाय किदाबो बर्तमानाव जागा बरक खरकथाम दङ इसाति एलिजा ते एसब ओ खरकथाम जों बिन आमा थैमानि याबुलो जों बिनर फाइ बरनो बुजन रग ते गोबां लुकुरक जों बादिबो गोबां एनजिओस रक टीआईएसएफ रक फाइ बरनो सुबाका ते लोकल निचिनि लिडार्स अब फाइ सुबाका जों बरनो कौरिजाक बरनि लगियो जों तंनानि हिनि सिनि कौकनि मते खानो जों दिनि बननगो फाइयो बरक बाइकै बति लाइखाइनि कारण जोंबो बिजि शेड्यूल गोबां मा सामु तंमानि बागै ठीक टाइमाव फाइमिया फानो दिनि 1-2 सप्ताह लेरि थांका हेपेन कुनुंया जों मालाय फैके बरक बाय बरक ताबु मोटामुटी खामनो दङ बिनि बाय जतनि अक्रा इसाति बरक नाइकुलि तनियो जोंबो बंनि लगियो तंनाय ते एलिजा बो अजा क्लास 3 ओदे परितों आबो सिदि साथि ओ नोंसि इसाति ना गे इसाति ओ जिनि सुबलसिं हाई स्कुलावनो परितों बयनो नायनाय ताक्लाय फाइनाय बिसियो जों कुनो हस्टेलाव दावै बिनि बसिगांनि सालो बिनि एजुकेशन नो बो डेभलप खायनानि बागै जों बिनि लगे तंनाय ते बिनि बाय एलिजा सोनबो जों लगिनाय जिनि एसब बो दङ ओ बके अरनाय पानो बो माने बुमा बुफाव करिबा कै आसु परा दिगे बिनि आसु खाकरिखा कै हाइपानो जों बन लगे तंनाय ते बनि अर बिनि यं संरु दङ बरनो जों कयनाय जाते बनि लगे तंनानि ते जे बनि याकुं याकनि जिनि याकुं बाय बासाय मायासाक जों बरनो नाइकुलि तंनाय बनि लगे जों तंनाय